लखिमपुर लोकसभा समस्तियाव बीजेपी दलनि बिजाथि प्रधान बर'या देरहासार जागोना रोखा। बे बाथ्राखौ बुंदों बर' कसारी अनसाय गावहायुं खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा। लोकसभा बिसायख'थिनि गिबि खोलोबनि भट होनाया दिनै फुंनिफ्रायनो जागायबाय। दिनैनि गिबि खोलोबनि भट होनायाव 133 नं पलिं स्टेट मणिपुर बर' गुदि फरायसालियाव BKWSनि CM मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा गावनि बेसेनगोसा भटखौ होबाय। गावनि बेसेनगोसा भटखौ होखांनायनि उनाव बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायोदि बर' हारिनि माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनो आरो नरेन्द्र मदिखौ थामथि खेबनि थाखाय हादरनि गाहाय मन्थ्रि खालामनो थियारि जादों। लोगोसे लखिमपुर लोकसभा समस्तिनि बीजेपी दलनि बिजाथि प्रधान बर'आ बिथाङा देरहासार जागोना रोखा होनना फोरमायदों। सेजौ 23 सा सुबुङा भट होनाय जागोन बेवहाय। दा गुबैयै थांखिया जोंना बेनो जे जोंहाथ' बर' हारिहा माखासे जोंनि आद्रा थानाय बिटिआर एकर्डनिबो दफाफोर मावफुंजायै थाबाय। बेखौ लानानै बर' रायजोखौ बुंबोखानाय जादों जे जोंहा जोंनिनो माखासे जेंना दं, जाय जेंनाफोर सुस्रांजायाखै। बे जेंनाखौ सुस्रांनांगौनि थाखाय भट होनांगौ बिजेपि दलनि बिजाथिनो आरो गुबैयै नरेन्द्र मदि मानगोनां बिथांखौ भारत राष्ट्रनि सासे गाहाय मन्थ्रि आरोबाव खालामबावनांगौ। आखौ एबार मदि सरकार तृतीयबार कारणे प्राइम मिनिस्टार होननानै बुंबोबाय थानाय जादों। दा बेथ' मोगथां महर मोनखागोन जा फोथायनाय दङ। आरो जोंनाबो सांसद बिथां लकसभानि MP बिथां प्रधान बर'आबो देरहासार जाखागोन, बेखौ जोङो रोखायै बुंनो हायो। मानोना रावबो बादायथि बिजाथि दङबाबो, बादायारि बिजाथि दङबाबो दिनैहाय जोङो फोथाराव नुनो मोनबाय मा बिथांमोननि जेबो गोहोम गैया। ओंखायनो जोङो सानदों माने रेकर्ड भटआव माने बिथांखौ देरहाहोनायनि मोनसे थांखिजों जोङो खामानि मावबाय थादोंमोन। बर' रायजोआ बयबो बेवहाय खौसेनो भट होदों। आरो मोनसेया जाहैबाय जे गासैबो आसामनि नोगोरारिफ्रा बा भारत हादरनि नोगोरारिफ्रा दिनै बिजेपि दलनि सरकार फैफिनखौ लुबैदों। मानोना जोंनि हादोरनि रैखाथिनि बाथ्रा दं, इयुननि बाथ्रा दङ। बेफोरखौ नायजोबनानै जोङो थामथि खेबनि थाखाय नरेन्द्र मदि मानगोनां बिथांखौनो जोङो भारतनि आरोबाव खेबसे गाहाय मन्थ्रि मोननो थाखाय बयबो साखाफारा जादों आरो बयबो लैहोर लैहोर बाहागो लानानै भटखौ होनाय जादों। दा बे गोजोनथाव बाथ्रा। दा आं बेखौ एसे बुंनो लुबैयो बर' रायजो राजाफोरनिसिम आं खावलायनाय बे थागोन साफ्रोमबो भटखौ होनांगौ। आरो थांखिया जोंना बेनो जे जोंनि बर' कसारी अनसाय गावहायुं खुंथाया दाबो आबुङै मावफुंजायाखै। बेनि आद्रा थानाय खामानि थाबाय जोंहा। सरकारजों जों थानाय खामानिखौ मावनानै आदाय खालामनांगौ बाथ्रा थायो। आरो मोनसेया जाहैबाय जोंनि कार्बि आंलंनि बर'फोरनि जि जेंना बेबो सुस्रांजायाखै। जोंनि सिमा बारायनायनि जेंनाबो सुस्रांजायाखै। बेफोर गासिबो आद्रा जानानै दं बिटिआर एकर्डनि दफा बेफोरो। आरो मोनसेया जाहैबाय जोंनि NDFBनि दैदेनगिरिफोर जाय बिथांमोनहा रन्जन दैमारिजों लोगोसे सागानगिरि बिथाङा रन्जन दैमारि बिथाङा दा जोबथेसालियाव जोबजानानै दङ। आरो बिथांजों लोगोसे सा 60निबो गोबांसिन दैदेनगिरिफ्रा जोबथेसालियाव जोबजानानै दङ। बिथांमोनखौ बख'नायनिबो जोंहा हाबा मावनांगौ दङ। दा माखासे बिदिनो गोनांथार माखासे जोंहा इसुफोर दङ जाय जेंनाफोरखौ जों सुस्रांजायाखै। ओंखायनो सुस्रांनांगौनि थाखाय सरकारा जेरावहाय बिजेपि दलानो सरकारखौ सालायगासिनो आसामावबो आरो बोसोरनैनि बारा दंबावो। ओंखायनो सरकारजोंनो थाफानानै जोंनि जि खाबुफोर बे खाबुखौ जोङो लानो बाबो जोङो जोंनि मोन्थायफोरखौ मोननो थाखाय नाजानांगोन। ओंखायनो गासै बर' रायजोखौ आं खावलायनो लुबैगोन दिनैनि बे समावहाय बर' कसारी अनसाय गावहायुंनि खुंगिरि जानानैहाय जे जोङो बर' रायजो राजाहा दस्रा जेबो अपसन गैया। बिजेपिनो प्रधान मन्त्रिनाव भट होनांगौ। आरो आं बुंबावनो लुबैगोन मानगोनां नरेन्द्र मदि बिथांखौ भारत हादरनि सासे गाहाय मन्थ्रि बानायफिनथारनांगौ थामथि खेबनि थाखाय। आरो जोंनि मानगोनां प्रधान बर' बिथांखौबो जोङो रेकर्ड भटआव भट होनानै मोनहोनानै जोङो सासे MP महरै दैथायहरनांगौ पार्लियामेन्टआवहाय। बेखौबो जोङो गोसोआव लानानै भटखौ बयबोआनो होखादों आरो देरहानो मोगथां जाबाय होननानै जों दिनैनि दा बे समावहाय बुंनो हायो। गोजोन्थों।